हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि दिनै गोदान भिडिअ'खौ बरायहरबाय ओमफ्राय दिनैयो आङो दहाय सेनाव ना नांदोंमोन आरोना बेखौ मानैसो एवफ्रामनानै दोनदो ओमफ्राय बेखौनो आङो जारिजों संनो नागिरदों रुदबनो नागिरदों जारि ओमफ्राय खासिथारा बिदिनो नेरसिं बिलाइ खांथिना होगोन आरोना बेयो आरो खमासावनो इनो जाहानि खाथियाव रायजोफोरा दाखालि बावै साराय मेट्रिक पास जानायफोरखौ बरायगोन आरो बोसोरे बरायखायो आमथिसुवायाव ओमफ्राय दिनैबो बरायगोन बेनिफ्राय आङो बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामनो होनना भिडिअ लाबाय दा आं ओंख्रि संग्रोनोसै दायो गोबाव जागोन नालाय दा रावबोआनो फैयाखै दा आरो सानजौफुआवसो जागोन ना बेनिखायनो आं दा सिगांनो संग्रोनोसै सानजौफुनि ओमफ्राय दायो थांगोन होमबा नोंथांमोनहा भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडबा नायलांबाय थादो दे लोगोफोर जोबजासे नाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामबानो जाबायना आंबो खालामगोन नै आङो मैगंखौ रेडि खालामना लाबाय लोगोफोर पियास हाना लादों बेनिफ्राय नै बेखिं आलु ओमफ्राय नै बेयो नेरसिं बिलाइ नैबे नेरसिं बिलाइ ओमफ्राय नैयो खासिथारा ओमफ्राय नैयो जारि ओमफ्राय नै नाया दहायनो एवफ्रामना दोनखादोंमोन आङो नाखौ ना सिंगि बोथिया ना सिंग्रा नाथुर मोजां मोजांमोन आरोना एवफ्रामना दोनखादो दा सारायाबो दुंबाय आंनिया लोगोफोर ओंख्रिया जाबाय आंनिया मोनबाय लोगोफोर आंनिया दा ओंख्रिया जाबाय ओमफ्राय नै आं दख'नाखौ चेन्ज खालामबाय आरोना ओमफ्राय जोङो दा थांसै मिटिङाव ओइथिं बानायदो आग्ला दै न'आव बानायोमोन न' सिङाव ओमफ्राय दा बाहेरथिं बानायदो अयथासार गरम ना सान्दुङाबो जि गरमखा नैबेखिजा नै सफायो बिखि फै बाजैखौ लांदो आंखौसो नुबाय खोमा जोंनिया इसोर साथामल' मेट्रिक पास जानायफोरा गामिनि गासै रायजो राजाफोर आरो आइजो ओनसोलफोरनि गासै रायजोफोर जोंनि दिनैनि बरायनाय हाबाफारियाव जोङो आलासि हिसाबै लिंनानै लाबोदोंमोन जोंनिनो दलबारि अरंबार गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि बिथां परमेश्वर नार्जारि सारखौ गावनि सिनायथिजों लोगोसे जोंनि दलबारि खौसे आफादनि बरायनायखौ लानो थाखाय गुरैयै खावलायनाय जाबाय। खान्थि फोरोंगिरि बिथाङानो जाहैबाय रहिन चन्द्र मोसाहारि बिथांखौबो दिनैनि हाबाफारियाव जों गाहाय आलासि माननि आलासि हिसाबै लिंनाय जादोंमोन आरो बिथांखौबो गावनि सिनायथिजों लोगोसे दलबारि खौसे आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनाय जाबाय। बेवहाय दा रावखौबो नुनो मोनासैबा समायसार बर'खौनो मेथाइखौ रोजाबनानै होनो थाखाय खावलायहरनाय जाबाय।
Tanay nagro. Tara sobre ni. माबा लिरो फरायसा आफादानो जा गुबुन गुबुन आफादा मोनसे मान बावखा माबायो मान बान्था मा बुङो माबा होनो मान बिलाइ मान लाइसि होयो नाथाय दुखुनांथाव बाथ्रा जोङो मान लाइसि बानायनो हानाय जायाखै जों बानायाखै थेवबो जों खुगाजों बा गांसे आर'नाइजोंनो जोङो बिथांमोनखौ मान बावनो गिदिर बेखौनो जोबोद गोदोर मान होननानै सानना लानांगोन बेनो थुलुंगा होनना सानना लानांगोन बेखौ लानानैनो इयुनाव दावगानो नाजानांगोन दा जोङो बरायनो थाखाय आं बिथां नेतारिखौ खावलायबाय मानगोनां दिनैनि आफादनि आफादगिरि आरो दोलोआरि खौसे आफादनि गासै हांख्रायजानाय आलासि बिथांमोननिफ्राय बे जोंनि मान बावनाय मान बान्थाखौ लांफैनो थाखाय जोङो गुरै खावलायनाय थाखाबाय जोङो सेथियावनो जोङो बरायनो थाखाय आं खावलायनो सानदों मिस्टार समायसार बर' बिथाङा मोनदों 65.50 जौखोन्दो बिफानि मुङा जाहैबाय नलिन राम बर' आरो बिमानि मुङा जाबाय रनजिता बिथांखौ जोंनि गाहाय आलासि बिथांनिफ्राय मानखौ लांफैनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय नैथियाव दङ हायनारि मोसाहारि बिथाङा मोनदों 64.83 जौखोन्दो बिथांखौ बिथांनि बिफानि मुङा बलेन मोसाहारि बिमानि मुङा आन्द्रे मोसाहारि बिथाङा जोंनि दलबारि खौसे आफादा बरायनाय मान बान्थाखौ जोंनि थांखि जानाय आलासि बिथांनिफ्राय लांफैनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय थामथियाव दङ नेरसोन देउरि
नेरसोन देउरि बिथाङा 44.50 जौखोन्दो लाना पास जादोंमोन। बिफानि मुङा बिजय देउरि आरो बिमानि मुङा मन्जु देउरि। बिथाङा जोंनि बराय बान्थाखौ जोंनि दिदोम आफादगिरि बिथां नलिन राम बर'निफ्राय लांफायनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। गाबनाय बिबौ थांदों मा दुस्थ' थांखो आं बुना सोनो लुबैदों गोरलै बियार गावनि दम थांसिबाय थांदोंलाय मानोना आफादनि आफादगिरि लोगोसे हांख्रायजाना लाबोनाय आलासि सार नोंथांमोन आरो जोंनि गामिनिनो रायजो नोंथांमोन लोगोसे आंनि फरायसुला फरायसुलि लोगो नोंथांमोन आंनि मुङा समायसार बर' आंनि आफानि मुङा नलिनराम बर' आरो आइनि मुङा रुंसारि रन्जिला बर' आं दा बाथौ आश्रम बोरिमाखायाव लादों आंनि पार्सेन्टआ 65.50 गावसोरसो सोंनांगौ मा जानो सानदों होनना आङो डिफेन्सआव थांनो नागिरदों डिफेन्सआव लागोन आंनि हबिया जाहैबाय सिंगिं बेखिनिखौ बुंनानै दोनथ'नाय जाबाय बिथाङा बुंदों इयुनाव थांखिया जिउ थांखिया जायखौ अकुपेसन बिथाङा सायख'नो लादोंबा डिफेन्स माने आर्मिया आर्मिखौ सानदों दावगानो हागोन हाया गावनि नाजानाय बियो बेनिफ्राय बे सिंगिं माने सिंगार होनदों बेखौ बिथांमोना रोजाबनो मोजां मोनो अर्थात बेयो उनाव नामजादा जानो हागोन ना हाया नाजानो हायै बाथ्रा गैया सोब खामानियानो नाजानो हायै गैया नाजाथारनो खावलायबाय दा बेनि उनाव हायनानै मोसानायखौ गावनि बिबुंथिखौ लाखिनो थाखाय खावलायनाय खुलुमबाय दिनै बे मेट्रिक एग्जामनि बरायनाय हाबाफारियाव नुजाथि फैनाय सार नोंथांमोन आरो आंनि गामिनि आबै आबौ आयंमोन दिनैनि बे बरायनाय हाबाफारियाव खावलायनानै आंबो नुजाथि फैदों आंनि पार्सेन्टआ 64.83 मोन आरो साइन्सआव लेटार थादोंमोन आं दा हाई सेकेन्डारियाव एडमिसन लादों बरमा हाई सेकेन्डारि आंनि बिबुंथि एसेयावनो फोजोबनाय थांखि गैया साबायखर थाबाय जोङो बारा नङाबाबो जि जौसाङाव बिखिनि सिखारनानै बुंनो हानाय साहस दिनैनो मोनदों इयुनाव साननो जोङो साहस गोनां जागोन बिथांमोना इयुनाव जौसाङावनो जा बिबुंथि लाखिनो हागोन होननानै आं सानना लादों दा जोङो जोबथि बरायजानाय फरायसा नेरसोन देउरिखौ फरायसानि थाखाय खावलायबाय नेरसोन देउरिया बुङामानो बुंदों बुङामानो सानदों नामखौल' बुङो नोंनि नाम मबाइल फरायदों बेसेबां पार्सेन्ट बेखौ बुंबानो जायो माबा नङा नों एडमिसन खालामाबाबो जागोन जुदि हाथाराबा बोरै बुङो मोजां आफादगिरि बेबायदि लायाबाबो जागोन नङा आच्छा बुङानो